बेसेबांबा गोबावनि दालाङा नै बेसेबांबा गोबाव जाबाय आरोना लोगोफोर बे दालाङा बोसोर जाबाय माने गुरुबदो आरोना गोदोहाय मोखांबो सुवाखै आङो ओरैनो बेलासिनि बेरायफैदों नै गोर अखा हानारबाय नै आलासिसो जाफैदों आरोना लोगोनाव अखाया नै साग्लोबजोब्बाय एखिंबो देनजार साग्लोबजोब्बाय बेसेबांबा गोबाव जाबाय नै दालाङा माने गोदोहाय मैदेर फैदोंमोन आरोना बेजों ओमफ्राय माने मैदेरा हाला फैदोंमोन ओमफ्राय दालाङा डाइरेक्ट खेनसेनो गुरुबदों माने दालाङा बानाय गोदानसोमोन नालाय डाइरेक्ट गुरुबदों हो दालाङा फाग्ला आबादि गुरुबदों खम गोबाव जाबाय बे दालाङा बेसेबांबा गोबाव जाबायमोन फाग्ला मैदेर माबानानै गुरुबदों आरोना बियो नायाबो देनजार मोनो बेजों फाग्ला दैज्लाङाव हाब एगजाम होबा माबानोसै नामा ब्रावलाय होनलाय खेनसे खेबलाय ना खेनसे खेबना आं एगजाम होनि बाव ओला खेबदों अहाय जाबाय दे जाबायना बा बरिया